Hello friends, welcome to my channel by Demia Abir. Jeni आङो मबाइलजों माबायदिहाय रिचार्ज खालामनाय जायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सेराव फोरमायनो सानदों। गिबियावनो नोंथाङा प्ले स्टोराव थांगोन। प्ले स्टोराव थांखांनायनि उनाव सार्च बाटनाव नोंथाङा फन पे टाइप खालामनानै हो। फन पे आं बेखौ टाइप खालामबाय। जिहेतु आंना इनस्टल दंखायो बेखायनो बेयाव ओपन जाखांफैदों। नोंथांनियाव इंस्टॉल ऑप्शन जाखांफैगोन। इंस्टॉल ऑप्शन जाखांफैयोबा नोंथाङा बेखौ इंस्टॉल खालामनानै लादो। बेनि उनाव बेखौ ओपन खालाम। ओपन खालामोबा नोंथांनि मबाइलाव बेबायदिनो गासैबो रोखोमनि अप्शना फैजोबगोन। जेरैबायदि बेयाव प्रिपेड मबाइल रिचार्ज, DTH रिचार्ज, इलेक्ट्रिसिटी बिल पेमेन्ट माबायदि खालामनाय जायो बेफोरबायदि गासैबो रोखोमनि बेयाव एप्सफोरा बेयाव नुजागोन। जिहेतु नोंथाङा मबाइल रिचार्ज खालामगोन बे हिसाबै नोंथाङा प्रिपेड मबाइल रिचार्ज अप्शनाव नोंथाङा क्लिक खालामनानै हो। बेयाव क्लिक खालामोबा बेयाव नोंथांनि मबाइलाव जेसेबांनाखि कन्टेक्ट नाम्बार दङ बे कन्टेक्ट नाम्बारा गासिबो बेयाव नुजाथिगोन। नोंथांनि मबाइलाव जुदि कन्टेक्ट नाम्बारा गैयाबा नोंथाङा गुबुन कन्टेक्ट नाम्बारखौब्लाबो नोंथाङा बेयाव सोनो हागोन। जुदि कन्टेक्ट नाम्बारा दंखायोब्ला नोंथाङा जास्ट बेयाव सार्च खालामनानै बेखौ थुनानै होबानो जाबाय। जुदि गैयाबा नोंथाङा गासैबो कन्टेक्ट नाम्बारखौ बेयाव टाइप खालामना हो। बेनि उनाव थुनानै हो। अब्लानिया बेयाव बेबायदि अप्शन फैगोन। बेबायदि अप्शन फैयोब्ला नोंथाङा नोंथांनि प्लेनखौ सायख'दो। बेसेबांनि नोंथाङा रिचार्ज खालामो बेखौ सायख'दो। सायख'नानै होनायनि उनाव एयारटेल बा एयारटेल आरो बबे स्टेट बेखौ स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। बेनि उनाव माबे कार्डजों सोगोन नोङो, डेबिट कार्ड ना क्रेडिट कार्ड, जायखिजाया मोनसे अप्शनखौ नोङो सेलेक्ट खालामदो। बेनि उनावहाय नोंथाङा डेबिट कार्डखौ नोङो सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामनायनि उनाव बेयावहाय थानाय 16 डिजिट नाम्बारखौ बेयाव टाइप खालामनानै होनांगोन। टाइप खालामखांनायनि उनाव बेक साइडथिंजाय मोनसे CCP नाम्बार दङ। बे CCP नाम्बारखौ नोंथाङा गाहायाव थानाय CCP अप्शन दङ। बे CCP अप्शनाव नोंथाङा मोनथाम डिजिटनि CCP नाम्बारखौ बेयाव टाइप खालामना होनांगोन। टाइप खालामना होनाय लोगो लोगो नोंथांमोना नुगोन बेयाव आं टाइप खालामना होबाय। नोंथांमोना नुगोन बेयाव रिचार्ज अप्शना बेयाव ख्रा जाखांबाय। आरो बेयाव रिचार्ज अप्शना ख्रा जाखांनाय लोगो लोगो नोंथाङा बेयाव थुनानै होनाय लोगो लोगो नोङो जाय नाम्बाराव नोङो रिचार्ज खालामदों बेयो लोगो लोगो बेयाव हाबफैगोन। दा आङो नैबे समाव रिचार्ज खालामनो गोसो गैथ'वा। मानो होनना बुङोबा आं दाख्लैबावैसो रिचार्ज खालामदों। स' आं बेखायनो रिचार्जखौ खालामथ'ला। आङो बेक थांफिननोसै। बेक थांफिननानै TV रिचार्जखौ माबायदि खालामनाय जायो बेखौबो आं नोंथांमोननि सेराव एसे फोरमायनो सानदों। DTH अप्शन नुदोंना नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो हो। बेनि उनाव नोंथांनि DTH नाम्बारखौ बेयावहाय टाइप खालामना हो। नङाबा दंखायोब्ला नोंथाङा जास्ट बेयाव क्लिक खालामना हो। बेनि उनाव एमाउन्ट्सखौ थुदो। बेसेबां नोंथाङा बेयाव रिचार्ज खालामगोन बेखौ होदो। बेखौ होनायनि उनाव गासैबो रोखोमनि अप्शन जेरैबायदि नोङो मबाइल रिचार्ज खालामदों बेबायदिनो बानाय। बेनि उनाव बेखौ क्लिक